नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टाडि चेनेलाव फिन बरायफिनबावबाय। नोंथांमोनजों फार्स्ट टाइम आं दिनै नुजादों। मोनसे भिडिअ बानायनो होननानै आं गोबाव सम जाबायमोन, माखासे समनि आंखालाव हायाखैमोन। दिनै आं बे भिडिअखौ बानायनो होननानै आखायाव लाबाय। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जौ लोंब्ला कर'ना भाइरासआ थैयो ना थैया, बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। बियो बेसेबां सैथो बाथ्रा आरो बेसेबां नंखाय बाथ्रा बेखौ जों सावरायगोन। एक नम्बराव मा जागासिनो दं, जोंनि गामि ओनसोलाव कर'ना भाइरासखौ गिनानै मा खालामदों, गोबां मानसिफोरानो जौ लोंब्ला मा जायो होननानै, कर'ना भाइरासआ थैयो होननानै दैलि मानसिफोरा सासे मानसियानो गंसे गंनै होनो जोंना नङा होमबा, सेरेबफोरखौ लोंगासिनो दं आरो कर'ना भाइरासआ जेबो खालामनो हाया जाहैबाय बेबायदि होननानै लोंगासिनो दं। 2 नम्बर पइन्टआव जाहैबाय कर'ना भाइरासआलायनो जुमाय लोंबानो मा जायोनो, थैखायोनो लगे लगेनो, बेखौ मानसिफोरा सानो आरो। दा आं भिडिअखौ जागायनोसै, मेन टपिकआव फैनोसै। कर'ना भाइरासखौ जौ लोंबाथाय मा खालामनो हाया, बेखौ बुथारनो हाया। नों जुदि जौखौ लोङो अब्लाना मा कर'ना भाइरासआ बेजों थैयो होननानै साननो नाङा। मानोना जौ लोंबाथाय कर'ना भाइरासआ थैया आरो। जौ लोंब्लाथाय मा जायो, नोंनि देहायाव इमिउननि गोहोआ मा जागोन, खमायबोगोन। जायनि जाहोनाव इमिउननि गोहोआ खमायोब्ला जुदि सोरबा कर'ना भाइरास गोनां मानसिया नोंनि खाथियाव फैयोब्ला बे मा जागोन, नोंजों मोदोम दांलायब्ला बेयो नोंनाव सिगां नोंनाव हाबनो हायाब्लाबो दा नोंनाव हाबनो हासिगोन। माबोरै हाबनो हासिगोन, नोङो सानफ्रामबो जौ लोंगासिनो दं, जायनि जाउनाव मा जागोन, इमिउननि गोहोआ खमायनायनि जाउनाव नोंनि देहायाव हाबनानै मा जागोन, बेयो बांसिनसो नोंखौ गोहोम खोख्लैगोन आरो नोंनाव बे कर'ना भाइरासआ बांसिनसो जायगा लागोन। कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो होननानै जौखौ लोंबाय थाब्ला नोंनि देहानि लिभारफोराबो लासै लासैनो मा जालांगोन, बेयो गाज्रि जालांगोन। बेनिखायनो जौ लोंनायखौ एसे खमायनांगोन आरो। खमायनांगोन माने 100% गारथार होननानै बुंथाराखै आं। मानोना मानसिफोरा गोबां खामानि मावनानै मेंनानै फैयो, मेंनानै लोंनाया जेबो बाथ्रा नङा। दैलि कर'ना भाइरासखौ गिनानै मा कर'ना भाइरासआ हाबनो हाया होननानै ओरैनो नंखाय लोंबाय थायोब्लासो मा जागोन, बांद्राय लोंबाय थायोब्ला नोंनि देहाया गाज्रि जालांगोन आरो। खामानि मावनानै फैनानै लोंनाया जेबो नङा, बियो मा देहाखौ रेस्ट खालामहोनो थाखायसो लोङो आरो मानसिफोरा। बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायहरनो सानोदि गासैबो रायजो राजाफोरनो, नोंसोरो मा खालाम, जौ लोङोब्ला कर'ना भाइरासआ थैया होननानै बयनोबो खोन्था आरो गावबो बेनिफ्राय बारग'नो थाखाय जौखौ लोंबाबो मा खम लोंदो आरो मा जौ लोंब्लाथाय कर'ना भाइरासआ थैया होननानै बयनोबो शेयार खालामदो। आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राखौ बयनोबो फोसावगोन। आरो दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। थेंक्स फर वाचिं।